खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 27 सेप्तेम्बर 2020 रबिबार। फैदो दिननि बेलासिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय दिल्ली पुलिसा सासे कलेजनि फरायसाखौ फेसबुकआव सासे आइजोनो बा आइजोनाव गाज्रि मेसेज हरनायनि थाखाय एरेस्ट खालामनाय जाबाय। फेसबुकआव कारण मुं लानानै बेबायदि खामानिखौ मावगासिनो दंमोन। आइजोआ क्रिमिनेल केस होखांनायनि उनाव पुलिसफोरा बे कारणखौ हमनाय जाबाय। मानसिया नैबेनोमोन, दा बेखौ पुलिसा एरेस्ट खालामनाय जाबाय। लोगोसे जोंनि बे हादोराव कर'ना भाइरासनि मुलिखौ लाबोनो थाखाय भारत हादरनियाव बा भारत सरकारनियाव 80,000 कौटि रां दंना गैया होननानै सोंथि सोंनायनि फिननायखौ मदिया जोंनि बे हादोरनि थाखाय जेरैबाबो एरेन्ज खालामनो हागोन होननानै आइटिआव फोरमायदों। आइटि माने इन्डिया टुडे, माने बाहेरनिफ्राय माखासे कर'ना भाइरासनि मुलि लाबोनो नागिरदों आरो बै मुलिखौ लाबोनो थाखाय 80,000 कौटि रां नांगौ जाहैबाय। दा बेनिखायनो जोंनि बे हादोरा जेरैब्लाबो मेनेज खालामगोन होननानै आइटिआव फोरमायदों। गुबुन फारसेथिं मुम्बाइ क्राइम ब्रान्चआ सासे ड्राग्स फालांगिरि खालामग्रा एरेस्ट खालामनो हादों। ड्राग्स फालांगिरिनि मुङानो जाहैबाय उस्मान आली शेख। फुड डिलिभारियाव खामानि मावनानै ड्राग्सनि फालांगिरिखौ खालामगासिनो दंमोन। उस्मान आली शेखखौ एक्टर एक्ट्रेसफोरनो ड्राग्स साप्लाइ खालामोबो जानो हागौ होननानै पुलिस बिफाना सन्देह खालामनाय जादों। मानसिया नैबेनोमोन, दा बेखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामबाय आरो कास्टाडियाव लांनाय जासिगोन। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बिटिआरनि बेरेखा बर' हान्जाया सोमावसारनायजों गोमसार होदों। बाक्सा जिल्लानि बरमानिफ्राय मुसलपुरसिम बाइक रेलि खालामनानै लामायाव टायार सावनानै बेरेखा सोमावसारदों बर' समितिया। बेसोरखौ मा होनबावनो, बर' हारिनि जेब्लाबो बेरेखा खामानि मावगासिनो दङ, नङा होमबा लोगोफोर? दाखालिसो बिटिआरनि मुंखौ होबाय, जेबो खामानियानो जायाखै। दा बेखौ लानानैनो बर'नि माखासे हान्जाफोरा बिटिआरनि फारसे बेरेखा आन्दलन खालामगासिनो दङ। लोगोसे आसामनि जरहाट जिल्लायाव KMSS आरो SMSS हान्जानि मानसिफ्रा आबादारिनि मोनथाम गोदान बिलखौ लानानै मिरु सरकारनि फारसे बेरेखा अर सावनानै आन्दलन खालामदों। लोगोसे आसाम पुलिसनि पेपार लिक खालामनायनि बा पेपार लिक जानायनि दायनिगिरि बारग' DIG PK दुत्तुखौ तिनिसुकिया जिल्लानिफ्राय CIDआ एरेस्ट खालामनो हाबाय। जयदेब बरुवा मुंनि सासे सुबुंखौ एरेस्ट खालामखांनायनि उनावसो बे बारग' DIG PK दुत्तुखौ एरेस्ट खालामनो हादों। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय प्रमिला नार्जारिखौ जायबा बुथारदोंमोन बै दुथां गणेश नार्जारि। बे गणेश नार्जारिजों आरो प्रमिला नार्जारिजों 2017 मायथाइनिफ्रायनो रिलेशनशिपआव दंमोन। गणेश नार्जारिखौ क'क्राझार पुलिसनि अफिसार इनचार्ज बिनन्द बसुमतारी आरो बिसमुरि आउटपस्टनि इनचार्ज राजानि राभाजों लोगोसे अपारेशन खालामनानै एरेस्ट खालामनो हादों। दा बे गणेश नार्जारिखौ पुलिसफ्रा एरेस्ट खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय आरो बेखौ आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। लोगोसे धुबुरी पुलिसा 24 घन्टानि गेजेरावनो 3 गान्जा बेपारिफोरखौ एरेस्ट खालामनो हादों। सासे हिन्जाव मानसिबो दङ। धुबुरीनि गौरीपुर बेपार पान्थि होननाय दरसे जायगानिफ्राय बैसोर 3खौ एरेस्ट खालामनो हादों। नै बिसोरनोमोन हमजानाय मानसिफ्रा। दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय जोंनि बे हादोराव दिनै 88,600 सुबुंफोरनियाव कर'ना पजिटिभ मोनदों। बेनिनो 1,124 जन सुबुंफ्रा बे गिलु बालु बेमारजों थैनांगौ जाबाय। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिमोन। जुदि नोंथांमोना आंनि बे रादाबखौ मोजां मोनदों अब्ला रादाबखौ शेयार खालाम, नोंथांनि लोगोनो जोबोर गोजोननाय थागोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय। बाय बाय।